सरि मोसाहारि आंनि दखानाव दख'ना सिखावफोर हाबदों आरो दख'ना खावनानै लांबाय कासकट्रा माने दख'नाखौल' लांजोबदों 2.5-3 लाखनि जागौमोन आरो दख'नाया पाट दख'ना दं माइदि दख'ना दं आरो मास्राइस माइदि मास्राइस दामि दामि दख'नाखौ लांजोब्बाय गासिबो लांजोब्बाय दाम खम दाम गोसा गासिबो लांजोब्बाय आरो आंनियावल' हाबदों दिनै आरो गुबुनावथ' हाबबाय थायो जेनेबा बेलेग टाइमाव दिनै आंनियाव हाबबाय आरो आंथ' आन्दाज मोनासै बेखौ जेनेबा जोंनाथ' न'आ गोजान जायो नालाय आंथ' दखानखौ जेनेबा 5:30 6:00 बन्द' खालामनानै थाङो जेनेबा न'आथ' आंना गोजान आंथ' मिथिया खयथायाव हाबदों खयथायाव मादों आंथ' बेखौ थाल लानो हानाय नङा आरो जेनेबा आंथ' जेनेबा न'आव खामानि मावखांनानै आंथ' दैमायाव दुगैगासिनोसोमोन ओमफ्राय जेनेबा सोर नुखो आंथ' मिथिला आरो माने खिथाहरबाय आरो फनाव आंनि फनाबोथ' बन्द'सोमोन फंबायनो खिथाहरबाय आरो जेनेबा दखानाव सिखाव हाबदों नोंसिनि निम्ब'नियाव होननानै बुंबाय आरो ओमफ्राय दाना आंनि फंबाय गेजेरनो खिथाहरबावबाय आरो ओरैबायदि जाबाय ने नोंना दखानाव फैदो होनना बुंबाय माने आं हाखु दाखु ओंखारना फैबाय आरो होमबा बेयाव मानसि दंमोन आरो जमा मानसि दंमोन अरननि दख'नाया जाखिनि खहा जादों आं बेखौ मोनफिननो लुबैयो आरो एसे एनैखौ इन्सुरेन्सथ' गैया ट्रेड लाइसेन्सल' दङ इन्सुरेन्सबो खालामनाय जायाखै आरो सोरनिबा सायाव सन्देह दं माने आं दा मा बुंबावनांगौ जाखो आंथ' बेखौ बुंनो हानाय नंला सोरबा खावनानै लांखो सोरबा मा खालामखो आंथ' बेखौ मिथिला केस खालामिखौथ' आं बेखौथ' बुंनो हाला जेनेबा एसे सरकारनिफ्राय एसे मोनफिनोबा मोजां जायो आरो दखान सोलिफिननो थाखाय आरोना 3 लाखसोनियानो खहा जाखाबाय गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजी प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजी प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन
गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि रांखान्थि राजखान्थि भुमखौरां जारिमिन मुवा बिगियान रासायनारि बिगियान जिबारि बिगियान बिमा राव आरो इंराजि गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrods.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738